आं दिनै नोंथांमोननो नै मोनसे भिडिअ देखायनो होननानै फैबाय आरोना एसे जोंनि नोलोबारि सेन्टारावनो गोलैयो फैबाय थाना जों फैयै नै जोंहा मोनसे सिजन फैलायबाय बे सिजनाव जोङो बैसागु बिदाय फोरबो खुंनो मोनसे जायगा बानायदों आरोना बेखौ नोंथांमोननो देखायनो होननानै बेयाव फैनाय जाबाय आङो नोलोबारि फुजाथिलियाव नै बेबायदि बानायदों आरोना मेन पेन्डेल एकदम बैसागु खुंग्रा दासो रिपेयारिं बानायदों आरोना सेमोन प्रधान बरुवाया होलांनाय नै मिस्ट्रि बिथांमोनहा मावगासिनो खामानि साबेसे मिस्ट्रिया লাগি আছে না আজি দিনটো লাগাও বাপরে বাপ তিনজনে নাকি 8 জন বাকি ক'ত গৈছে এইটো কর জলদি बिथांमोना माबा माबि सावरायगासिनो डिजाइनखौ एसे सोलायनानै बानायनो होनदों बिसोरो माबायदि बानायगोनथाय दा सावरायबासो मिथिसिगोन आरोना मिस्ट्रिफ्रा बानायगासिनो नै बिथिंजाय ओरै दा बिरबल साराबो नायफैदों मोनसे राउन्ड देखायनोसै आङो बिराद गोजौ जाबाय एबार खमब्लाबो 5 फुट हानिफ्राय 5 फुट गोजौ आरोना ओइ द मिस्ट्रि कल एफाले सा লাগি আছে না দে লাগি থাক লাগে সোনকালে ওলাই দিবি আকৌ একদম বিহু সিজন আহি আছে বিহু সিজন আহি আছে একদম বিহুটো কৰিব না ইয়াতে হ'ব বিৰাট ডাঙৰ বিহু एकदम जायगाया 5 फुट बिराद गोजौ जाबायना एबार हाया बिराद गाहाय जासिगोन ओंखायनो नैबेबायदि हा बेयाव सिङाव सोनो थाखाय हा गारफैजोबबाय आरोना ट्रेक्टरजों बबेनिफ्राय लाबोदों बिसोरो हाखौ सेंग्राफोरा बहुद फोरोंबावोसो नै जोंनि बैसागु बिदाय फोरबो खुंनो बानायनाय जायगाया एसे लाहार फाहार एसे दांहांबायानो आरोना जाहांबायानो बेनो बेयावनो खुंगोन जोङो बैसागु बिदायखौ एबारबो बोसोर खननै सिगां खननै खुंखांखाबाय एबारबो बेयावनो खुंगोन आरोना जायगाया बेनो जायगाखौल' बानायनाय जादों खिन्थु जेबो माबा लाहार फाहार खालामथ'नाय जायाखै सोरखौ लेंहरो सोरखौ मायो मा बाजेट जेबो बानायथ'नाय जायाखै आरोना नैबे फुजाथिलियाव बानायगोन जायगाखौ ओरैजाय लामा दङ सिङाव हा सोथ'वाखै आरोना बिदि लांदा जाना दं नैबे हा रोगाना लाबोनायफोरखौ सब सफैजोबगोन सिङाव बहुद गोजौ जाबाय नालाय बहुद हा जागोन बेयाव दे एसे मेसेज होदो बैसागोआ जागोन ना जोंना आफादगिरिया खोन्थासिन नै बैसागो जागोन माने देग्लाय गाजा गोमजा धुमधाम फाथिनांगौ बेनि थाखाय नै लाहार फाहार जागासिनो ओरै जोंना गोदान कनस्ट्राक्सन बानायगासिनो जोंना प्रेसिडेन्ट दङ जोंना काउन्सिलर दङ जोंना नोलोबारि पन्सायतनि सिवसाना रायलायगासिनो स्कुलाव ओमफ्राय नै जोंना जौस्रां बानायगासिनो जोंथ' दा मोसानाय गोनां रायजो राजा गाजा गोमजा कम्पिटिसन जागोन जोंना आर्टिस्ट फैगोन बेफोरनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो आरो देग्लायथ' आसा खालामो रायजो राजाखौ लेहोरले बयबो फैगोन होननानै आरो बाहागो लाफैगोन होननानै साननैसोनि उनाव रायजो गामि लाइजाम हरनायनि सुरु खालामनोसै माने कम्पिटिसन फैनो थाखाय आसा खालामो नोंथांमोना बयबो हेफाजाब होगोन देग्लाय नोलोबारि बैसागो फोरबोआव ओरैनो थांनाय बोसोरनिफ्राय हाइ फाइसिन जागोन ना बिदिनो नर्मेल जागोन थांनाय बोसोरावथ' जोंना आर्टिस्ट सानै साथाम फैदोंमोन जेरै प्रेक्टिकेल बसुमतारी नयन बरगयारी लोगोसे मोसाखावरि जोंना प्रियंका लाहारी आरो सुदेम सना देग्लाय जों सानदों थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय जों गाजा गोमजासिन देरसिन खालामनो सानदों जों आरो बे एरियायाव अनेक धरननि जाति जनगोष्ठी दङ बयखौबो जों लानानै बयनिफ्रायबो जों हारसाबाबो सुथुरबाबो राभाबाबो बिसोरनि मोसानायखौबो खनसेबाबो जों देखायनो थाखाय कम्पिटिसनबाबो खालामनो सानदों देग्लाय ओंखायनो जोंना देग्लाय बांसिन रायजोफ्रा लैहोरले फैगोन होननानै आसा खालामदों आरो जोंना आर्टिस्टफ्रा बिराद मोजां देग्लाय लिस्टनि फारिलाइखौ आं दा बुंथ'ला साननैसोनि उनाव नोंथांमोना नुगोन उइथ बेनार माने जोंनि मेल मिटिं माबानो जोंनो बाइट होगोन जों निउस मिडिया लेंहरनानै ঠিক আছে बिदिबा ना दे दा काउन्सिलर बिथाङा मा मेसेज होयो फैबाय थानाय बैसागुआथ' जानो बारा गोबाव गैला गतिके जोंनि जा जगार खालामगासिनो दङ फैगौ बैसागोनि थाखाय बैसागो मेलानि थाखाय थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय साबसिन जागोन हाइ फाइसिन जागोन आरोना आंनि आसार बिथांनावबो एसे सोंनोसै आरोना जोंना जोहोलाव बिथांमोना एकदम दामानि नांथाबगासिनो दं बेयावनो जोंहा नेहाथार बिथाङा मा बुङो फैबाय थानाय बैसागुआव रायजोफोरखौ माबायदि फैनो खावलायो
ओमफ्राय जेनेबा थांनाय बोसोरफोरनिफ्राय एसे हाइ फाइसिन जागोन ना बिदिनो एखे जागोन ना मा जागोन एसे फोरमायहरदो रायजोफोरखौ खोन्थाहरदो। देग्लायनि बैसागुआथ' साबसिन जागोन थांनाय बोसोरनि बायदि। थांनाय बोसोरावथ' मोजां जादों, बुहुत मोजां जादों। आर्टिस्ट लाबोदोंमोन नयन बरगयारि जोंहा प्रेक्टिकेल फैदों, स्टुडेन्ट सना फैदों, फरेस्टमा फैदों, बुहुत आर्टिस्ट लाबोदों जों थांनाय बोसोराव। देग्लायबो सानदों देग्लाय आरो थांनाय बोसोरनि आरो साबसिनसो साबसिन बाजेटआबोथ' ओरैनो बारासिन जागोन ना एखे थागोन माइ बाजेटआ थांनाय बोसोरनिख्रुइ एबार एसे बांसिन जागोन ना देग्लाय आरो ओरै जोंहा स्टेजआबो बानायगासिनो गोदानै रिफारिं बानायगासिनो, बिनि थाखाय एबार साबसिन जागोनखौ आं नुहुरदों आरो। एसे फिसामोन, देग्लायथ' एसे गिदिर जानांगौ, फोजौबायबो फेदेरबायबो ओंखायनोथ' देग्लाय एबार साबसिन जागोनखौ आं नुहुरदों आरो। रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो बाहागो लानांगौ थांनाय बोसोरनि बायदिनो। आइटेमखौबो देग्लाय एसे बारासिन बानायनो नागिरदों नङा होमबा? एबार एसे बांसिन बानायनो नागिरदों आइटेमखौ। दे बिदिब्ला थेंकिउ जाबायना। मा होनो रायजोफोरखौ गैथ'वा दे गैथ'वानो, बिसोरो माने एकदम खामानियावल' एक्टिभ आरोना बिसोरो बुंलायलायानो। सोरबा लायाखै बेयाव ओंखायनो लाजिदों, नै बिसोर सानैया लायाखै ओंखायनो लाजिदों, रायहरजानो गिदों माने।